माबायदि दोङो हालोदा बेखौहाय नायहैनानै जुदि मोजां नुदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनानै जुदि मोजां हालोदाव गैलाबा ओंखारबोगोन लोगोफोर बुंनानै बिराद गोजोनबाय Hey guys, welcome back to my channel in another video. So, दिनैनि भिडिअ जानो थांगासिनो दोङो आं माने डेफिनेटलि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना क'क्राझाराव स' मानो थांगोन नोंथांमोना एसे हमदांनो हाखादों नङा होमबा स' नायलांदो भिडिअखौ जोबनाया लासे ना मा होनो बुन्दुफोर थ' जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो जोबनाया लासे नायलांबाय थादो नङा होमबा दा जायफोर नायनानै मोजां मोना आरे यार नायलांब्रा नायलां गाइस फाइनालि रेडि जाबाय आरोना स' दसे उनाव थांसिगोन माने बेटारि गारि अखाबो हादों नालाय बेटारि गारि नेनांगोन आरोना स' नायलांबाय थादो जोबनाया लासे भिडिअखौ नङा होमबा माबायदि जागोन माबायदि जाया थ' धामाका नङा होमबा थ' चलो सोरखौ लोगो मोनगोन सोरखौ लोगो मोना नायनोसै आंथ' रेडियानोखा स' गाइस फाइनालि स्टेसन मोनफैबाय दायो लोगोफोरखौ नेनोसै ट्रेनाबो सफैयाखै माने सफैखायाखै स' दसे नेनोसै आरोना नायनो हागोन मानसिफोरखौ स' अखाबो हाबाय एकदम बोथोरा बिराद गाज्रि खालामदों आरोना स' नायलांबाय थादो स्टेसनाव मोनफैबाय दा बेसें लासे देखायलांनो हायो देखायलांनो हाया बेखौथ' मिथिलानो हानायखिनिखौ माने देखायलांबाय थानोसै गाबोनसो धामाका जागोन आरोना हाबनोसै आरोना रोङिया मोनबाय आरोना जोङो दायो एसे बेरायनोसै गाइस टाउनाव रोङिया टाउनाव धामाका बेरायदो आरोना मोनसे जिनिस नायगिरदो आरोना जिनिस थ' क'क्राझार सफैबाय आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ एकदम स' गाइस फाइनालि क'क्राझार सफैबाय आरोना गाबोन धामाका जासिगोन थ' नायलांबाय था भिडिअखौ नायनानै बहुद धामाका मानसिनि सार जों खानैजों आरो एबारना इमान मानसि लाबासै स' भिडिअखौ जोबनाय लासे नायलांबाय थादो मोजां मोनगोन गाबोन धामाका जागोन थांगासिनो दङ स' गाइस फाइनालि रुमखौ मोनबाय आरोना दायो नायनो हागोन जों बेवहाय साथाम थासिगोन सासे लोगोनि बिदा लानानै फैदों बियो बेनिफ्राय बिबाजै लाना फैदों माने बिबाजैया बेलेगाव थासिगोन बेनिफ्राय माने बे सिस्टेमनो आरोना नायलांदो लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला मोजां मोनखागोन गाबोनसो धामाका जागोन नङा होमबा थ' मा बुंबावनो आरो मा बुंबावनांगौ मा होनबावनांगौ जाखो आंलाय स' गाइस गाबोन मा खालामनो हायो मा खालामनो हाया ओंखाम जाखांना रेडि जाबाय आरोना दायो उन्दुनायनि एसेल'सो खामानि गाबोन फुङावसो नुसिगोन नङा होमबा जि नुनांगौ जा खालामनांगौ गाबोन फुङावसो खालामखानोसै थ' टाउनाव नायनो हागोन माबायदि हालोदफोरा नङा होमबा थ' जाखांबाय बिराद धामाका उखैदोंमोन आरोना एकदम गोसो गैया जाखादों जेनेबा खर'आव गानना कफि बानायदों आर'नाइखौ बेनि सायाव नोंथांमोना मा सानो नङा होमबा कफि दख'नाबो जालांबाय आर'नाइया दख'नायावबो इउज खालामजोब्बाय आर'नाइया मोनसे मान बावग्रा नङा होमबा बेनिखायनो दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन ब्रा आरो प्रिन्टिल'सै आरोना ब्रा आरो प्रिन्टिल'सै थारमाने आर'नाइ बानायनो थाखाय सोरबा आरो बिजनेसमेना बेखौ बानायोब्ला आरो बेखौ बायग्रायाबो 100% नो डाउट अब्ला आर'नाइया जिथु मान बावदोंमोन गोदोनायाव मा जागोन बेखौ फैनो गोनां समाव मिथिगोन बिदिनो मोना क'क्राझार टाउनाव बेरायनो फैनाय आदा जेम्सखौ लोगो मोनबाय बिदिनो लोगो हमनाय बायदि जाबाय आरोना गोबावनि उनाव दिनै गोबावनि उनाव लोगो मोनफिनबाय आरो आदाखौ गाबोन जिजिरि स्ट'राव एसे बुंना होदो माबाफोर दा बिजय 01 बिदेशिया दा बिजय 01 mana दा बिजय 01 दा बिजय 01 माने जिर'निफ्राय फुरा धोरोम माबा जालांदों माने थिगानो सापर्ट खालामनानै मोजां भिडिअ फैदा सिन्था खालामनानै बबेनि बुंबाय आं उदालगुरि फैखाबायानो माने गाबोन फुङावनो जाथोंसै आं जाखागोन ना ज'नो आदाखौ माने बहुत गोबावनि उनाव नुदोंमोन आरोना जों भेरगाव जोंनि भेरगाव एरियाव बिराद गोसायै नांबाय नांखाबाय माने बिलगसो बिदि थ' लोगो मोननानै बिराद गोजोनबाय
मोजां दैया गोजा जायो थांनानै आदाया हाबानि दख'ना नायनो फैदों आरोना आदा हाबायाव लिङोना लिङा हाबायाव नैबे गुना गैया मोननैसै आङो जिजेरि स्टरनिफ्रायथ' आंनो फैनानै दख'नाखौनो इखो 500 निबो 500निल' फैनानै डाइरेक्ट बिगोन आं बिराद मालिक जिजेरि स्टरा आरो क'क्राझाराव जाय दख'ना दखान बे मालिक नंखाया मेगन नोंसोर बेवहाय आधा घन्टा जिराय खेबसेनो 30-40,000 नि बोखाना लाङो दिल्लीफ्राव थानाय मुम्बाइफ्राव थानाय नोंसोर नाय आधा घन्टाल' जिराय बेवहाय माने बिराद धोनि जोंनि बर' गुबुनाव थानाय आरो दिल्ली मुम्बाइ नंगौ नोंसोरनि मेगन सिगाङाव बोखाना लांगोन नंगौ नाथाय बे बिजनेसा अक्सिजेन दं औ दैज्लाङावहाय माने फुरा जिरायनानै थानांगौ जायो 3-4 मासा माने लुदु गेलेनानै दिन थाखायनांगौ जों आं बुंनाया सैथो ना नंगौ बिदिबो थायो ओमफ्राय खिन्थु अक्सिजेन दं आरोखि जेबो नङा बिजनेसा बिराद मोजां क'क्राझाराव नंगौ बाट जोंनियाव दा मुसलपुराव फाननो हाया खम बिजनेस आरो नंगौ हाया सेल खालामनो आरो जोंनियाव खम दामनिया सेल जायो आरो क'क्राझाराव So guys, finally welcome back to my channel. So second vlog nangsikin arena. So dhamaka mane ready जाबाय आरोना ना मा ना बुङो नै ओंखाम जागासिनो बिथाङा तो second vlogaव तो मिया थांबाय दिनैनिया मा खालामनो हाया धामाका खालामनो नाजानोसै नङा होमबा नायलांबाय थादो ना मा होनो साथे ओरैबायदि रायख'योने माने नोंखौ गारनानै ओंखाम जादो बियो Dia kalau kamu jaga gitu. So guys, finally ready जाबाय आरोना दायो थांनोसै दसे उनाव नङा होमबा मा होनना बुंनो धामाका नै बिथाङाबो दुगैनो रेडि जागासिनो स' नायलांबाय थादो जोबनाया लासे ना मा होनना बुङो धामाकाथ' खालामनो नाजानोसै खिन्थु मा जायो बेखौ मिथिलिया रेडि जाबाय जों ओंखारबोबाय आरोना रुमनिफ्राय दायो थांसिगोन बेटारि गारि हमनानै माने जों थांसै नायलांदो स' गाइस फाइनालि नायनो हागोन मानसिफोरखौ धामाका मानसि आरोना स' थाबायना नायसिगोन दिनै एसे गोजानलासो थाबायनांखागोन आरोना जेरखम मोनबाय जि जायगायाव अखाया माने जेनेबा बोख्लायना होबाय बेनिफ्राय धामाका थाबायनांखागोन menang जाथारसिगोन फाइनालि सफैबाय आरोना नायनो हागोन ज' लोगोफोर नैनिफ्राय जागायबाय आरोना नायनो हागोन मानसिफोरा नैनिफ्राय उथिनो जागायबाय गाखोबायनो नायनो हागोन माबायदि लिन्थार उथिलांदों आरोना जालायबाय दे जालायबाय दा स' गाइस धामाका मेंबाय आरोना मा होनना बुंनो नायनो हागोन मानसिफोरा हामा मेंखाबाय बोसोरसेनि उनाव खनसे गाखोफैनाया मा होनना बुंनो आरो जाबाय आरो बहुत गोजौ दंबावो जेबोआनो जायाखै दासो मोनसे सिरि गाखोनाय बायदि जादों आरोना नायलांबाय थादो गाइस जोबनाय लासे दासान्दि रावखौबोथ' लोगो मोनथ'वाखै मुसाजों होदों गाइस स' गाइस धामाका मेंबाय मा होनना बुङो लोगोफोरा मोनजाबोथाराखै बेखौथ' मिथिलायानो थांबावनांगौ जेबोआनो जायाखै आरोना नायलांदो जोबनाय लासे दै बोथोरबो दङ नालाय बेनिखाय खस्थ' जादों एसे केमेरा हमनोबो आरो खिथिब्ला थानो गाखोबाय थादो
So guys, mana bunuh agak hayau bibu di plan jaga bunuh ha. Mana batai ser iri sana jenis baga, tapi mana pura kaku batana lucu. Plan jaga bibu di bunuh mana kucu hai. Isi aram mungkinar na. Kuka kena kuitar ada kena thampin na. Ne kunci sebar bobai. Mana kunci sebar lagi jirile erle. Arthang nanggu sohita sih bara kesan gila. Muncar sih kan. Finally guys, मंजिल मिलने वाला है और तो शिवा एकदम उन्नीता चिकनार ना मान गए कि मंजिल मिलने वाला है लोगों था हुआ है एकदम मेरे मुँह टाको बिखर बिखिला ने आंखों गिर बाय मैं डाइये के जोश लोग मिशिगन मैं नहीं चिकन मिशिगन हमा कम है last one hai thine ne faidaun ga kaine pra faina ne last one ta thine na ebene last khanti ena ga bedine argo joshi hamona yani bre babu ngonar unta tabe legubra sudah kali mun bae Marbayar na. Sila jong mantre kena. Ye banje hi. Kantim bega kena fina ne. Saya nagan manche bega. Koi benda dere bade fir jaba yar na. So guys, isirku pray खालामना लाबाय दायो ममु दङ गासैयावबो खुलुमनो थांसै नङा होमबा फैबाय जेरा आरो मा खालामनो नायलांदो जोबनाय लासे मानसिनि खोथाथ' बुंनो हाना लोगोफोरा ममु थाखाय बेखौथ' मिथिलानो गोजौ दावखोनोसै हामा खामानिसै So guys, नै एसे गाहायनिफ्राय एसे गोजौ फैलायबाय मा खालामनो आरो बिदिनो आरो So guys, definitely जों सफैबाय आरो ना सालथे कुछ बोलेगा नायलांदो ससे मु गासैखौबोलाय मु देखायनो हानो नङा होमबा गोजोननाय थाबाय बरिया बिथां लोगो मोनबाय आदाखौ सिरि मोनखायो नङा होमबा गासैबो मधु आदा नङा होमबा आदाखौ लोगो मोननानै माने जोबोद गोजोनबाय आरो ना माबायदि गोजोनदों जेनेबा माबायदि गोजोननाय माने गोजोननाय ओरैबायदि हाजो गाखोनायाबो गोजोनबाय लोगो मोननाबो गोजोनबाय एसे बुंनो होदो मा होननानै बुंनांगौ दे दा बिजय जिरवाननि चेनेलाव मा खालामनांगौ मानसिफोरा थांनानै लोगोफोर मा होनो बिथांनि चेनेलाव सिङाव हाबनानै नायहैदा माबायदि दोङो हालोदा बेखौहाय नायहैनानै जुदि मोजां नुदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनानै जुदि मोजां हालोदाव गैलाबा खतम बाय बाय टाटा लोगोफोर बाय बाय हा नंगौ मा खैखो मोनसे दिन्थिखाब हाबाय बिदि जादों आरो बिराद धामाका जायो बिथाङा ना मोजां खानाङो मिलायनो So guys, ini bija नाम लिरगासिनो मानसिफोरा गाहायाव ओंखारलांनोसै आरोना जाबाय गाखोनाया दा लासै टेन्टाव ओंखारलांबाय थानोसै नायलांदो लोगोफोर मानसि ओरैबायदि जाबाय आरोना जेसेबां फुङाव गाखोबाथाय एसेनो मोजां दा ओरैबायदि धामाका मानसि जाबाय आरो ओरैबायदि मानसि जाबाय उनावलाय आरो गाखोदोसो माने ओरैबायदि डेन्जार गोजौआव फैनानै गाहायाव मार खंख्लायनांदों नाय बोरैबा गारलुनबा सेस So guys, finally सफैबाय आरो गाहायाव थांबाय खस्थ' मस्थ' फैबाय खस्थ' मस्थ' मा खालामनो आरो गाखोथारबाय कमप्लिट नाथाय
मानसिफोरखौ नागिरनांसिगोन दा दसे उनाव दायो थांसै रुम फारसे मानसिफोरा मोनबाय नै मा खालामनो रिपुल हेल' कुछ बोलेगा स' गाइस फाइनालि मा होनना बुंगोन दा दायो गारि हमनोसै ओंखाम उखैनाया अबस्था गैखाला आरोना ओरैबादि उखैबाय माने फुङावथ' जाखायाखैमोन ना खालि उदैजोंनो गाखोदों मा खालामनो आरो उपायथ' गैया मोनजाबालाय बहाथो मोनजानो नैयाव जाबाबो मोनजायो नैयावबो खिन्थु एसे बारा होनांगोन आरोना मेन बेनिखाय टाउनाव थांनानै मेन जाहैनोसै बेनिफ्राय ट्रेन हमनोसै थांनोसै न' थांनोसै दानिया गारिबो मोनबाय दायो ट्रेनखौसो खैथायाव मोनो बेखौथ' मिथिलानो ओंखामबो धामाका उखैदो खैथायाव मोनजागोन बेखौ मिथिला दा ट्रेना जुदि लेट जायोबाथाय मोनजागोन ट्रेना जुदि स' गाइस फाइनालि जायो टाउनाव मोनफैबाय माने सफैबाय आरो टाउनाव दायो थांगासिनो रुमनि फारसे दावगालांदों मानो होनबा रुमखौ जोंखौ माने रुमखौथ' खालि खालामनो नांगोन ना 12टानि बेयावनो माने एसे लेट जाखाबाय एसे माने गोबां लेट जाबाय आरो रुमखौ खालि थ' नायलांबाय थादो स' गाइस फाइनालि रुमाव सफैबाय आरोना रुमाव दायो बेगफोरखौ लाना रेडि जानोसै मा खालामनो आरो फैया ट्रेन मोनाखै दासिमबो नेबाय थादों मा खालामनो आरो मा खालामफैगोन बेखौथ' मिथिलानो खैथायाव थांनो मोनसिगोन दिनै न' सहैगोन ना सहैया बेखौथ' दा बुंनो हाथ'ला जोबनायालासो नायलांबाय थादों ट्रेन नेनानै ओरैबायदि हर जाबाय आरोना 6टासो जाखाबाय दा न' मोनहैगोन ना मोनहैला बेखौथ' डाइरेक्ट बुंनो हाथ'लिया गुड मर्निं लोगोफोर मैया जों मोनोदिया न'आव दिनैसो दा फुङावनो थांनोसै मा खालामबावनो आरो ट्रेनाबो लेट जादोंमोन नालाय दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय माने न' सहैथारसिगोन आरोना दामान उन्दुनोबो ओंखारदों नालाय बेनिखाय फाइनालि आंखौ लांफैबाय आरोना सालथिया लांफैबाय स' गाइस फाइनालि न' फारसे सफैबाय आरोना दायो मा बुंबावनो तामान उन्दुनोबो ओंखारदो बिजाब उन्दुनायबो जायासै स्टेसनावनो हरसे बेबायदिनो टाइम पास मबाइल नायलाय माबा नायलाय बेबायदि खालामबाय थानांबाय थ' मा खालामबावनो स' भिडिअ बेखिनियानो होनना बुंनांसिगोन आरो दिनैनि थाखाय बाय बाय होनना बुंनांसिगोन भिडिअखौ जायफोरा जोबनाय लासे नायदों नोंथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच एबा फैफिनगोन नेक्स्ट गोदान टपिकनि सायाव नङा होमबा ओमफ्राय भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदान हाबदोंबा साबसक्राइब खालामनानै ला बेबायदिनो नुबाय थागोन धामाका इन्जय धामाकाथ' जायासैनो जेनेबा हाजो उथिनायावनो माने गोबां माने खस्थ' जायो आरोना थ' थिनि थाखाय बाय बाय बेखौनो बुंनांसिगोन तामान उन्दुनो ओंखारदो जेसेंनो होयो एसेंनो गोलाव जालांबाय थायो नङा होमबा थ' आंबो फोजोबनोबो सानबाय थ' लाभ इउ अल बाय बाय जाग्रा लाबोदोंमोन